साख्रि बाख्रिनि फारसे लामा नायालासेनो आबाद मावनानै जाफुंसारदों सासे सुबुङा। चिरां जिल्लानि किरेन नार्जारिया अर्गानिक साहा आबादजोंनो दायो गोबां रां आरजिदों। थाइखाजुरा ओनसोलनि दिंखियाबारि गामिनि किरेन नार्जारिया जिउआव जेबो गैजायामोन। नाथाय गोरिबखौ गोरिब सानालासे दिंखियाबारि गामिनि किरेन नार्जारिया गावनि थांखि आरो खस्थ' खालामनानै दायो दिन्थिनो हाबाय। मख'नो गोनांदि सानसे नखरनि गोरिब हालोदाव दिन हाजिरा मावनानै जिउ खुंबोनाय किरेन नार्जारिया 2016 मायथाइनिफ्राय गासै 3 बिगा हायाव अर्गानिक साहा आबाद मावनानै थोजासे रां आरजिदों। खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा फोरमायदों दि खम समनि गेजेरावनो 10 बिगा हायाव साहा बागान खालामनो थांखि लाबावदों। लोगोसेयैनो गावनि साहा बागाननिफ्राय सोरबाफोर सुबुङा साहा आबाद मावनो सोलोंनो आरो बायनानै लांनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6900451468 आव थोंजों सुलाद लानो हागोन होननानै बिथाङा फोरमायदों। आंनि मुङा किरेन नार्जारि आरो गामिया दिंखियाबारि, ओमफ्राय पस्ट अफिस रानिपुर। नोंथाङा बे ओनसोलाव दा गोबां मानसिफ्रा बिदि साहा बागानखौ बानायनायखौ नुवाखै। नोंथाङा गिबि खेब बानायनायखौ जों नुनो मोनदों। दा नोंथाङा माब्रै बानायजेनामोन आरो सिमाव सफैखो? आं माने आंनि बिफा बायदि दङ रौनिखाथावहाय लखेन औवारि, बे आंखौहाय फैयै फोरोंफैयोमोन आरो बुंफैयोमोन। ओमफ्राय बिनि बाथ्रा लानानै बे बुंदों आरो नोङो एसेल' गायजेननानैहाय नोङो प्रमान लानानै दा आं गायनाय जादों आरोखि। ओमफ्रायहाय आंखौ फोरोंग्राया गोजानाव लाङा माबा बिजित बसुमतारी नायगावनि। दा नोंथाङा खय बिगासिम बे खेथिखौ बानायनाय जादों? आं बेवहाय 3 बिगा ओमफ्राय गायदेरबावनाय आङो एबारावनो गायदेरनाय। 3 बिगायाव बेसेबांसिम दा इनकाम जायो? इनकामा आङो माने जायो 22,000 जायो मासावहाय। 22,000? मासाव 22,000। सासे खामला लायो आङो बिलाइखौ नायनानैहाय आरो। मालाबा बिलाइ बहरा सानै लाबाय, मालाबा सासेल' लाबाय बिलाइ खमला लानानै आङो फुंनिफ्राय खायो। आङो फुङाव नांगौ खामलाखौहाय, ओमफ्राय थाबैनो हगार हरनो आङो फुङाव फैनायनि बदलै। ओमफ्राय खानानै ओरैनो 14 केजि खायोब्ला 2 केजि जायो। बिदिनो आं खानानै खस्थ' लानानै ग्रिन टी खालामो आरो। केजियाव बेसेबां दाम मोनो? केजियावहाय आङो 2,000नि फानो। 2,000नि। सानसेयाव खय केजिसिम खायो? सानसेयाव बारा हाया, माने गोरलै खनसायनायनि दा सासेयाव साथाम साब्रैजोंहाय ओरैनो 15 केजि 16-18 केजि हायो आरो। बे आबादखौ साफा खालामो एबा माबायदि जोथोन लायो? आंनि जोथोन लानाया सिखा खंखाइजों जोथोन लायो। ओमफ्राय आं हास्लाब बारा जायोब्ला आं खामला होखावना होयो आरोखि बेबायदिनो। ओमफ्राय दा बे साहा बागाननिफ्राय बबे जायगायाव सहैयो? बे धेमाजियावबो सहैबाय, ओमफ्रायहाय बेंगलावबो सहैबाय, ओमफ्राय ओरै क'क्राझारावबो बङाइगावआवबो सहैयो, अफिसारफोर लोङो। बेंटलाव लोङो, आमथेखा, खैला मैला, बागमारा, ओरै लालायबो लोङो आरोखि। ओमफ्राय लकेलनि मानसिफोर कयजन लोङो। बेयावनो मेनटेन जायोमोन आरो सिगांनि समाव नोंथाङा बेखौहाय फाननो थाखाय एसे खस्थ' जायोमोन? बिराद खस्थ' जादों। ओमफ्राय दा माब्रै इमप्रुभ जाबोखो? दा इसोरनि अननायावहाय स्टकआवहाय एसे थाया आरोखि, लाङो मथा लांग्रा ओंखारदोंसै आरो। दा नोंथाङा माबायदि बेवहाय हासारफोर माबा मुलिफोर होयो नामा? आं बेवहाय आंनि ट्रेनिङानो आंनि सोलोंनायानो अर्गानिक सोलोंखादों। आं बेवहाय जेबो होआ, केमिकेल होआ। बबेयावहायथो लाहैया नोंथाङा ट्रेनिंखौ? आं ट्रेनिं लाहैनाया जरहाटआव लाहैदों 2016आवहाय। ओमफ्राय नै दाखालिहाय जुन मासावहाय आं लाहैदों आरोखि, 2022नि जुनावहाय लाहैबावदों आङो। ओमफ्रायहाय माबाहाय डेमाकुसियाव लाहैदों, खेबनै जाबाय डेमाकुसियाव। ओमफ्रायहाय माबाहाय भैराकुन्द' गराइमारियाव लाहैबाय। ओरै क'क्राझारावहाय गावबुरा भुबन बेयाव लाहैबाय। ओमफ्राय ओरैहाय लाहैबाय आरो नै दाखालिबो थांबाय माबायावहाय बै थिपकाइयावहाय थांबाय दाखालिहाय। आदसा, नोंथाङा इसिबां मोजां खामानि मावदों। दा बेबायदि खामानि मावनानै दा नोंथाङा सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों ना मोनाखै? आंनि अनसुंथायाथ' बे जा ड्रायार हरदों बेनो आरो
40,000 हरदों ओमफ्राय 40,000 हरनानै आं ड्रायार बायदों आरो आंनो बानायहोदों आरोखि दा नोंथाङा सरकारनाव आरोबाव माबाफोर मोननो थाखाय आसा दंबावो नामा? आसायाथ' गोबां दंमोन ओमफ्राय सोरखौथो नायथ्र'नाय सरखारालाय ओरै नायला ओरै मोनसा ओरै नायला ओरै मोनसा आंनिया न' मोनलानो जायो आरोखि गंसे न' एकदम साब सिखोन न' नांगौ आरोखि बे ड्रायार दोननो ओमफ्राय माबा नाग्रा खालामनो आरोखि मोनसे मोजां जायगा गुदामफोर बिदि नांगौ आरोखि। दा नोंथांनि बागाना 3 बिगा दा 3 बिगानिफ्राय आरो बारायनो आं नैबे माने मे मास लास्टआव आं गायबावगोन आरो। नोंथाङा बेसेबांसिम गायनो थाखाय थियारि जानानै दं दा? आं दा खय बिगा खालामगोन टटेल? खालामनो हायोब्लालाय मोजां खिन्थु अर्गानिकआवहाय ओरैबायदि खरसा ओरैबायदि खस्थ' 10 बिगासिम खालामनो गोसो दं अर्गानिकखौहाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर बावनाय थाबाय। आंनि मुङा थानेस्वर नार्जारी, आङो सामफागुरिनि। दा आङो बे किरेन नार्जारी बिथांनि जे मावनाय आङो बिनि सायाव खाथि जानाय हिसाबै एसे मोजाङैनो मिथियो। नोंथाङा बिथांनि बे मावनायखौ नुनानै बिथांखौ माबायदि इनकारेज होनो गोसो दं आरोबाव? बिथांनि सायावथ' आङो साबायखर बावो। बिथाङा गोबां कर्मित गोदोनिफ्रायनो मावनानै जाग्रा आरो बिथाङा बेबायदि मावनानैनो गावनि न'खरखौ फोथांबोदों। आरो दा गोदोनि समावहाय जोङो नुयोमोन बिथाङा गोबां अभाबाव दङमोन। दा बे खेथिनि गेजेरजों बिथाङा गोबां दिनै एसे जौगाबोबाय। दा बिथाङा गावनि मोनसे आर्थिकनिफ्रायनो बिथाङा गोबां खस्थ' खालामो। सरकारनि जेबो साहाय्य फ्राय मोनाखै होनब्लाबो जायो। साहाय्यफोर मोनोब्ला साबसिन मावनानै डेभेलप खालामनो हागौ बिथाङा। आबाद मावनानैबो बेबायदि न'खर खुंनो हायो आरो जौगानो हायो, नोंथाङा बुंनो हागोन नामा? जोंनि नुनायाव बिथाङाथ' दा फ्राय बेल' नङा, बिथाङा ओरैबायदि कर्मित गासैखौबो दिनैहाय बे साहा बागान खालामदों। ओमफ्राय बियो अर्गानिक होननानै बुङो थि बेखौहाय बिथाङा दिहुनो। बेजों लोगोसे गुबुन गुबुन गय औवा बागान बेफोरबायदि माखासे खालामबावो। दा जोंनि नुनायाव बिराद मोजां। सोरबाफोर जुदि मावनो गोसो दङब्ला जोङो बिथांखौ नायनानै फल' खालामोब्लानो बिथांजों मावफायोब्लानो ओनसोलाव जोंनिफ्राय माखासे अभाबा गोजान जागोन आरो। दा रायजो राजाफ्रा बेफोरखौहाय नायनांगौ। बिथाङा गोबां साजेसन होयो। ओमफ्राय दिनैसिम रावबो आवगायबोआखै। आसा खालामदों जोंबो सानसे बिथांनि मावनाय जौगानायखौ नुनानै जोंबो मावनानैहाय जोंनि न'खरखौ फोथांनो हागोन आसा खालामो। बिथांनि जानानै सरकारनाव माबाफोर बुंनानै होनो गोसो दं नामा? सोरखाराथ' दिनै बिथांनि सायावहाय दासिमाव मोजाङै सोरखारनिसिमबो बिथाङा खावलायाखै। जुदि खावलायोब्ला बिथाङा निस्सय आं सानो दानि बिटिआर गभर्नमेन्टआ हेफाजाब होनो हागौ नामा होनना आं सानो आरो। फ्राय बिथांखौ आङो मिथियो मोजाङैनो। बिथाङा बेबायदिमोन फ्राय गोबां खस्थ' खालामखायोमोन, आङो नुबोखादों। हाजिरा मुजिरा मावबोबाय, उनावहाय बियो एसे एनै गयफोर मोनबाय। बेजोंनो बिथाङा नैबे बागानखौ खालामनाय जादों। फ्राय बेजोंहाय जों दिनै नुफैबाय फ्राय साबसिनावनो दङ आरोखि। दा न' बांबो खालामनो एसे हाबाय। आरो बिथाङा दा मोनसे अबामा बेनो सोरखारनिफ्राय जुदि अनसुंथाइ मोनोब्ला बेवहाय न'नि प्रयजन बिथाङा बुंदों। ओमफ्राय बेखौहाय बानायनो फेरेदनो गोबां अस्त्र'फोर नांगौ। दा बेबायदि गोनांथि दं आरो बिथांनावहाय। दा जोङो बिथांनि जे जौगानाय बेफोरखौ नुबावोब्ला ओनसोलनि जौगाबोनाय दानि देरबोनाय गथ'फ्राबो सोलोंनो हागोन आरो आं बेखौनो आसा लाखियो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ
सेन्ट फ्रान्सिस जेभियर एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियर एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।